माबायदि खुवालै नुदों ना नै लामाखौ नुवाबाला आयौ हाबाब है माबायदि जाखो लामाथ' जोब्बाय नामा लामा जोबबाय नामाब्रा साननो गोनां आया गारि गंसे फैथाराखैना बेखिथ' सानबो ओंखारबाय हनै सानाथ' गोजौ जाबाय मा जाबाय दा 6टा 7टा जाबाय नै थुवा बिदि जाबाय ना खुवाया आयौ बालाथो Good morning to everyone. Welcome to back my Raju Donsri YouTube channel. Hello लोगोफोर मागोनि आं बयखौबो आं राजु धनस्रि YouTube चेनेलाव गासिखौबो बरायग्रोनानै लाबाय नै साथाम जाखौ फैलायबाय दिनै जोङो एसे माने लं जार्नि खालामनो नागिरदों आरो जोङो थांगोन दायो तिनसुकिया खै घन्टा लायो बेखौथ' मिथिला जोङो माने मोनसे जायगायाव थांगोन आरो मोनसे बुस्थु लायनो नागिरदों जोङो किन्तु आं जाय बुस्थुआव थांगोन जाय बुस्थुखौ जों लागोन माने बेखौ जोङो माने नायनोसै माने भिडिअ खालामनो पारमिसन होगोन ना होआ थेवब्लाबो आं सोंनाय नायनोसै बिदिबा लोगोसे आंजों दिनैबो आरोबाव थांफाबाय थादोलाय माने एसे बेलेग रोखोमनि जागोन माने दिनै भिडिअआ लामायाबो एसे गोजान नालाय माने ओमफ्राय नै बोथोराबो माबायदि आं एसे खोन्थानोसै फार्स्ट टाइम ओरैबायदि खुवा नुदोंना बेबायदियाव माने जोङो बोरैजाय स्पिड सालायनो हागोन नङा होमबा ओमफ्राय मोनसे खोथा माने मा जाहैगोन मा बेरगोन बेखौथ' रावबो बुंनो हायाना थांबासो माने माबायदि इन्टारेस्टिं जागोन ना मा जागोन बेखौ मिथिगोन आरो दाथ' बुंनो हाया मा जागोन थ' बिदिबा थांबाय थानोसैलाय फैबाय नै साहा लोंनो नागिरबाय माबा दखानानो गैया ना मागोखायसो ना माखायसो नै बन्द' गोजा मा जाबावनो जाखोसै नै इयाव मोनसे दं र' बेखौनो एसे लानोसै नामा ब्रेकफास्ट কি হ'ব লাল চাহ চাল চাহ হ'ব নাই হ'ব না বাইদেউ লাল চাহ নহ'ব দে লাল চাহ বনাই দিব আৰু পাৰিলে একেবাৰে নিমখটো কমকৈ দিব অঁ নিমখ বুলি চিনিটো बेराफुंजानि फैबाय एसे खोन्थानाय जायगाखौबो दखानाव मालाय बिबार बारि गोजानबावसो नै मोजांथार बिबाराबो बे लामाजों फैदोंमोन ओमफ्राय दायो जोङो थांसै जों दा थांसै आरो बे लामाजोंहाय तिनसुकिया जानानै जोङो बे लामायाव थांगोन तिनसुकिया डिब्रुगड़ बाइपासजों होलांसै रावनो माने मागोखायनो एकदम लांदां थां मागोखाय लांदां गारियानो बिराद खम नुदोंना नै ओरैबायदि खम गारिया सालांसै आरामनो फार्स्ट टाइम दैखौ लोंग्रोनोसै मा खालामबावनो दैबो गांबाय माथो दै लोंसै माखौ जागोनलाय गुसुथार बेलेग दं खोमा र' बेलेग दं खोमा र' আৰু পানী বেলেগ নাই নেকি বেলেগ নাই নেকি পানী আৰু অঁ ইমানে কি জগাবলৈ কয় বাইদেউ এইটো চুকাফা তিনিআলি ন আপোনালোকৰ ঘৰ ক'ত ইয়াতে ন কিমানমান বছৰ হ'ল আপোনালোকে দোকান দিয়া 4-5 মাহহে হৈছে বেছি দিন হোৱা নাই बेदर फुङाव फैनाय नालाय बेयावथ' मा हामासो मा साहाबो लोङा माबो लोङा मा जागोन दा साहाबो लोङा नालाय नैबेखौनो जानोसै जाहैबाय बे माबोरै जागोन मानसियाथ' साहाबो लोङा माबो लोङा माबोरै जागोन जों आरो साहा लोंनानै एसे माथाखौ मोजां खालामसैलाय बेयाव मा जागोन बेखौ जाना मोजां खालामसै दे आं बेलेगसो जायो नुदों जों बेयाव साहा लोंबाय एबार साहा लोंना थांसै थ'दो যাম দেই আমি চাহ খালো বঢ়িয়া লাগিল কিন্তু চাহ বিচাৰি নাপালো আপোনাৰ ইয়াত পালো আপোনাৰ কিন্তু মানটো ভাল দেই जों दायो थांसै साहा लोंखांबाय एबार बेसे गोजानाव मा जाहैलायोथाय साहा लोंखांनानै एबार थांसै आरो मोजांसो गारदोंमोनलाय ओरैजाय माबा बैयाव माबा बयलार माबा नामा बे बयलार फेक्टरि नामा माबा नार्सारिसोलै नार्सारि बेफोरबा मा जोङो माने बेयाव माने ओरैबो थाङो ओरैजाय मा मोनहैयो बेखौथ' आं मिथिला ओमफ्राय माबा नावसो दंलायलायो नामा दाउबो जोङो ओमफ्राय दायो ओरैजाय थांबाथ' डिब्रुगड़ मोनहैबाय
ओमफ्राय जोङो दायो ओरैजा बाइपासजों होलांसै रा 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 नैबे जाबाय डिब्रुगड़ बाइपास ओरै थांबाय डिब्रुगड़ा ओमफ्राय जोङो नै दायो फैबाय बाइपासजों दे बारा गोजान गैथारला जोङो नै मोनहैथारसिगोन तिनसुकिया माबायदि जायगा एसे मोजां खोन्थानोसैलाय जायगाखौथ' सोरबा सोरबा खोनानानै माला मोनहैगोन सानबाय दं खोमा ना जों मालायनो थांनो नागिरदों थौदोलाय बिदिबा ना आरो थांबाय थादोलाय जोङो दायो मोनफैबाय मा होनो बेखौ माकुम फैयै जों दायो मोनफैबाय माकुम तिनालि ना इयो माकुम तिनालि ना सारियालि होनोब्रा सारियालि ना पासालि जायो खोमालै दायो ओरै थांबाथाय माबा मोनहैसिगोन मा होनोमोनलाय ओरैजाय धलाहुदिया ओरैजाय ओमफ्राय जोङो दायो ओरै थांबाथाय मोनहैगोन आरो जोंना माबा तिनसुकिया जों नैबे फिसा लामाजों बारस'लांसै दायो फाइनेलि जोङो मोनफैबाय दखानाव मोनफैबाय आरो मैयाबो फैदोंमोन मैयाथ' देवबारनि बन्द' बेखौबो जाय बिथांमोना भिडिअखौ नायदों नोंथांमोना मिथिबाय जानांगौ जोङो दायो दंफैयो नैबेयो जाहैबाय जोंहा मा होनो तिनसुकिया अल्ड ट्रेन स्टेसन न अल्ड ट्रेन स्टेसन एकदम मोजां खाथियावनो नै बे जाहैबाय अल्ड ट्रेन स्टेसन ओमफ्राय बेनि जास्ट माने ओंखारदो अपोजिटआव आरो एसे खोन्थानोसै आं नै दखाना आं फैदों इयाव नै मामोनलाय बियो एमडि जालिल एन्ड सं जों दायो फाइनालि इयाव मोनफैबाय आरो एसे खोन्थानोसै दहाय नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन आङो मा जायगायाव जों फैदोंमोन नुदोंना बे सिम्बला माबायदि सिम्बल बियो नुदों नै इदि माने सिगां हाबनोसै आङो फार्स्ट टाइम माने नुफेराखैमोन आङो नै एकदम रेडि रिंग्रा आलायनानै दोनजोबथारदों मालाय नुदोंना आयौ माबायदि बायदि बुस्थुलै आसलि ना नकलि नुदों मानसिफ्रा आसलि ना नकलि बायदि नुदों ओमफ्राय ओरैजाय दं नै सोब माने बिदिनो गोजा माने मोजां आरो ओमफ्राय ओरैजाय नै बिसोरो रायलायबो दङ माबायदिखौ लांगोनथाय बेखौथ' मिथिला दाहाय लाखांनायनि उनावसो खोन्थानोसै आङो ओमफ्राय एसे बुस्थुखौ एसे खोन्थानोसै आं माबायदि बुस्थु हाब बेफोरबा मा बुस्थुलै बाला आयौ डेन्जारलै बेफोरो बा माबायदि बुस्थु नुदोंना सिङावबो बिदि ओमफ्राय सिङाव मा दं बेखौथ' खोन्थानो हाला आङो मिथिला नै बुस्थुफ्रा नुदोंना आसलि ना नकलिलै नुनानै माने डेन्जारसो जाबाय आंलाय आसलि ना नकलि मिथिला डेन्जार बुस्थु मारलै माने बेफोरबायदि जायगायाव आं हाबफेरनो मोनाखैमोनलै दिनैसो फार्स्ट हाबफैबाय आङो मालिकआ बेनो अनारा सर अपना सब माल तो एवेलेबल ना एवेलेबल আছে না সব জি লাগে ন স্টিমবিলাকটো আমি নাজানো ফাৰ্ষ্ট টাইম আহি মই এতিয়া লাগিছে কি চব নকলি যেন লাগি আছে মানে মই এতিয়া মনত মালবিলাক এইবিলাক চা না কেনেকুৱা এইটো চা এইটো মই মানে এই পূজাবিলাকো যে ল'ৰাবিলাক যে খেলে ন এতিয়াও মই এনেকুৱা লাগি আছে মানে কিন্তু ইয়াত যে মানে সব নকলি নহয় সব আসলিয়ে হয় কিন্তু কোনোবা যদি ল'ব বিচাৰে আহিব পাৰে কিন্তু উইদাউট পারমিশন ন উইদাউট মানে লাইসেন্স ইয়াত মানে ল'ব নোৱাৰিব আমাৰ মানে লাইসেন্স আছে তো সেইটো কাৰণে আমি ল'ব আহিলো ঠিক আছে এতিয়া আমি কেনেকুৱাটো চাম দেখুৱাম ৰ'ব আমিতো চোলা কিনিলে পিন্ধি চাওঁ ন পিন্ধি চাওঁ জোতা চোজা হ'লে হয় নেকি তেতিয়াহ'লে এইটো মানে টেষ্টিং কৰি ল'ব নোৱাৰি ন তেতিয়াহ'লে একেবাৰে মেকানিকে টেষ্ট কৰি দিব ন মানে মেকানিকে মানে পুৰা টেষ্ট কৰি দিব বুলি কৈছে মেকানিকেল টেষ্ট মানে মইতো এইবিলাকত ইমান আইডিয়া নাই আমাৰ চাৰি ক'লে মানে চোলা কিনোতে বোলে লাইচেন্স নালাগে কিন্তু বন্দুক কিনোতে লাইচেন্স লাগে নহয় জানো কোম্পানী এইটো অৰ্ডিনেন্স ফেক্টৰীত পঠিয়াই অৰ্ডিনেন্স ফেক্টৰী টেষ্ট কৰে টেষ্ট কৰাৰ পাছতে চব মানে বস্তুটো একেবাৰে ক্লিয়াৰ হ'লেহে আৰু ন নহ'লেতো আকৌ ক'ত এনেকুৱাকৈ টেষ্ট নকৰাকৈ দিব নহয় জানো আৰু হেৰি কি বুলি কয় ছাৰ্ভিচিংটো ইয়াতে আনিব লাগিব সার্ভিসিং আপনার ফ্রি সার্ভিস মানে কিমান কেনেকুৱাকৈ ছাৰ্ভিচিং কৰিব লাগে বছৰত না কেনেকুৱা আপনি যেতিয়া 6 মাহ পাছত যেতিয়া বি আহিব আমি সার্ভিসিং আচ্ছা আচ্ছা 6 মাহত আহিবই লাগিব না না কম্পালসরি নাই জেনেৰেলি হয় কি পিষ্টল মানুহ লৈ ফুৰিলে বন্দুকটো লৈ নুফুৰে
এটা ধেমাজি পৰা ইয়াত আহিলে কিবা কামত আহিলে পেট্ৰল লৈ আনিলে আমাক দিলে আধা ঘণ্টা 45 মিনিট বেছি টাইম নালাগে ন আধা ঘণ্টা সেইটো কাৰণে কোনো পইচা নাই नखलि बायदि नुदोंलाय नै रोङाखैनो सिलाय लाग्रा जाबालाय बोरै जादों जाखो सिलाय लाग्रा रोङाबालाय मा जानोलै वेट किमान मान हरो अनुमान वेट 2.3 किलो আচ্ছা এইটো অলপ বেছি নেকি गुदुङा नै बाला गरनै गरनै खा ब्राब बाला नै गुदुङा गरनै खा फाग्लालै आं लाइभआव एबारसो फार्स्ट टाइम আজি প্ৰথম চুলে পালো মই লাইভত এইটো মালটো हम लोग धेमाजी आप हाँ तिराप देखो लाबाय ना गिले ना बेसेबांसो गोलैखो आधा लाख बेसेबां लाख आधा लाख बारा जाबाय नंगौ गोसोआ मोजां मोनबाय ना मोजां मोनबाय बेयाव सोबाय आरो बेगाव कभार पेकिं खालामबाय बिथाङा नै ओरैजाय मालिकफोरा ओरैजाय सोरबा जुदि फैबा नैबे रेलवे स्टेशनलै बियो एकदम रेलवे स्टेशननिफ्राय ओंखारदो जास्ट माने सिदा सिदानो दखाना না আমি যাওঁগে আমি বড় আৰু এতিয়া যাম এফালে আমাৰ ছাৰ ইয়াক লগ পালো যদি কোনোবা লাগে আহিব পাৰে কিন্তু উইদাউট লাইসেন্সত মানে ইয়াত এন্ট্ৰি নাই ইয়াৰ গানটো পাব ইয়াৰ গান এয়াৰ পাই যাব ইয়াৰ গান পাব তাৰপিছত যদি কোনোবা যদি আহিব বিচাৰে আৰু বহুত কিবা কিবি এইটো আছে আমাৰ আছে যদি কোনোবা যদি লাইসেন্স বনাই যদি গান ল'ব বিচাৰে আপোনাৰ তিনচুকীয়া পুৰণা ৰেলৱে ষ্টেচন জাষ্ট মানে নামিব লাগে ডাইৰেক্ট स्टेशनाव बाव साबो पारे दै लाबाय बेसे गोलाव जाखो गोसोखौ मायदि मोनखो नोंलाय लानालाय बेस्ट एकेबारे काली माने आহি মনটো কেনেকুৱা লাগিছে হে নাপাব চাগে বোলে আজি কিন্তু বঢ়িয়া ভাল লাগিল বোলে नै बाहाय मानसि बेस्ट या एबा जों थांसै गारियाव गाखोनोसै आरो ना नै एकदम फैलायबाय जों नै मालखौथ' मोनबोबाय दहाय नुखाबाय जानांगौ फैयै फैयै दाना नै एसे एकदम बागानजों आरामसे गोसोखौ सुग्लाय होलांसैलाय जोङो नै बागान गेजेर गेजेर बे जाहैबाय जोंहा तिनसुकियानिफ्राय फैयै फैयै पानितुला होननाय जायगालै बियो बागानखौनो एसे खोन्थालांसै आं ओरैबायदि गिदिर बागान बियो मोजां जमादो जायगाफ्रा मैया बायदि मोनदोंमोन गोसोखौ ओमफ्राय दायो गोजोननाय माने बुहुत बरिया गोजोननाय मोनदों माने जि बुस्थुखौ मोननो लुबैदों बेखौ मोनबाय हास्थायनाया जाबाय आरो माने प्लेनिंआ जाखौ लादों बेखौनो लाखानायमोन ना एखेबारे बुहुत मजा बुस्थु मोनबोदों मोजा बुस्थु ना जाय बुस्थुखौ नागिरदों एसे होमबा ओइ मानसिफ्रा नै दाना मैया एसे गोसोफ्रा बोरैबा मोना दिनै माने गासिबनाबो माने माबायानो मा होनो सेहेराफ्रानो एसे आलदा माने इमोसनफ्रानो एसे आलदा माने सोब माने एसे मिनिस्लु आरो मैया सानडे एक्सपिरियेन्स खालामबाय फैयै फैयै ओंखामबो बिराद उखैबायमोन नालाय नै आरो मोनसे माबायाव हाबलायबाय जोङो रेस्टुरेन्टआव हाबबाय दिनैथ' आरो समबार मिरामिस ओमफ्राय ओरै सासेयाथ' मिरामिसखा ओरैबायदि गोजोननाय मोन्दोंनो दिनै माने ज' जाजाबनो मोननायखाय मा बुस्थुनो पनिर बे जाहैबाय पनिर ना पनिर I like पनिर बिराद मोजां मोनो पनिरखौ मिरामिस नालाय जाबाय नै ओमफ्राय मा खालामदों ओंखामा गोग्गोम उखैबायमोन मालाथ' दहाय खोन्थाखाबाय आङो मोनबाय ओमफ्राय ओंखाम जानानै दायो न'आव थांसै ओमफ्राय मा खालामबावनो आरोना सोरबा नै ओंखाम उखैनानै जाथारलामोन रागा जोंदबलाय लांबाय गोबाव नेनांनायनि हटेलखौनो माला माबा नाख्रेजुलांसै लास्टलि गाहाबो माने मिरामिस नङामोन मानसिया दिनै ओमफ्राय मा जों मिरामिसखौ गाहाम जाफानसै जाबाय मिरामिस ओंखामाथ' बिथोनाय नङा
जासिगौ थोआ जाहैबाय दे बिदिबाना जानोसैलाय जानानै ओमफ्राय जों थांसै ओमफ्राय थिग আছে आङो जों जाबाय ओमफ्राय जाना थिग আছে जोङो जाबाय आरो दायो ओमफ्राय जानानै दिनैनि भिडिअखौ आं बारा गोलाव बानायला नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो आरो लोगोसे सोरबा जुदि आंनि चेनेलाव जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो